हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'आवहाय बरायहरबाय जों बड'लेण्ड सकआव दैबाना नायनो फैदों बोलियान दै फैदों नै सोरबाया बुंदो मोनसेबा माथावरि बायदो होननानै जों केमेरा खालामनो फैदों बाबुमोन नोंथांमोना दा बेखौनो नायनो फैबाय दैबाना जानायखौ नायलांबाय था नै बे फैगासिनो दङ आमथिसु जाबाय दा आरो दान्दासे जाबावगोन मोनफ्रोम जाबा बेरायबो थांबाय थासिगोन नै लोगोफोर बड'लेण्ड सकआव बोलियान दैबाना जादों बेरायखायो ससे बड'लेण्ड सक जोंना न' फाय रायजोजों हालामबाय थानि गाबोन जों गागाथा मोनसे गोदाखा दे बाबु बुङामोन सेन केबोल नै फैगासिनो दङ रायजोफोर दैबाना जागासिनो दङ गामि ओनसोलाव गासै हाबजोब्बाय न'या नै बिखासेयावलागै लोमबाय ओंखाम दै जानो सुबिदा गैया दाउ अमा जों नायनो फैदों दैबाना जादों नै आदा नङा नोङो ओइ बोथोर न' खायदों ओइ माबा खोथिया नायनो फैदो दैया दैबान ओइ बाबुनो नाम्बारखौ लाना फैदों आं कुन्थिपारा सारानि रास्ताया नुथारा आमथुसे जानजासि पुथुमारिनि हाबगोन दं जोंनिया ना जोंनिया एख' जाथ'वाखै र' अखाफोरा गैथ'वा जोंनिथिं भार फायाखायो ओइ माबाथिं खोमालै सिजुगुरिथिं फायदों दैया नोंथ' बारा जादों थांनाय बोसोरसेनि सेबांनो ए बराबर जागोन दे बाबु बुङामोन परिस्थिति नालाय मय मोनलायथिंलै बाबुलाय बुङामोन नै फैगासिनो दङ नोंथांमोना नुबाय थागोन दैबानाखौ बेनो पुथुमारिनिफ्राय बै सिजुगुरिसिम हाबदों दैया ओंखारना फैबाय फैनानै कुन्थिपारा गाबोन एसे जों सार्भिसिं खालामनो फैदो नोंथांमोना नुनो मोनगोन जोङो केमेरा खालामनो फैदो अल इन्डिया नुनो मोनगोन नोंथांमोना जों नायगासिनो दङ दै गेजेराव दङ नै फिनदासे जादों दैया गामसाखौबो साजोबना लादों जोङो बाबुमोन आखाइलाय दामजोबो ना কেমন হচ্ছে পানি এখানে বহুত दैबाना रायजोफोर साबधान जा दैबाना जेरैथिंबो जादो जानला मानला दैफोराव ना जावलाबायनाङा गिदिर सिसु फैदो साबधानखा गंफोर डाइरेक्ट बारि बस्ति सोब लोमजोबदों नै दैबाना कुन्थिपारा गामि रायजोफोर लोगोफोर दैबाना लोमनानै
अमाखौ मोनबोला लामासो खानो गोनां जादों बारिफोरावबो हाबजोबदो सेस्लाफोरावबो कुन्थिपारा गामि अन्थाइजों दानो हाया आथिङा खानस्रिया मा खालामो मा मोनजागोन wah मेथ'खा फैदो नै लोगोफोर मुलासो थाङो बाबु खोथियाखौ नुवाखै दाबो खोथियाखौ नायथारगोन दे मुलासो थाङो फिथा मुलासो थाङो फिथा मा खिथा नांगोन टाइमा मुलासो थाङो बानायनो थांगोन जों दा जोङो बै खेथि मावग्रा फोथाराव थांनो नागिरदों खोथिया बेसेबांसो पट जाना दं बेखौ नायनो थांनो राजिबा बे थांगासिनो दङ दैखौ जों गिदिर दैखौ बारबोबाय नै दा जों बोरि मोनफैदो माखासे दैखौ बारना फैबाय दा खोथिया थिलिखौ जों मोननो हायाखै आरो मथा मथि आरो 1 किल'मिटार दङ बेहाय मोननो हागोन खोथिया थिलिखौ बोरै जाना दङ बे थांगासिनो दङ kurang deh. Dia tu boleh ni ke? Hadu mana sih? Hadu mana betul? Apa hadu mana betul? Kayu lah setengah kunci. Tinggal aku cakap dulu ni kan. Kuncipaरा लोगोफोरनि कुन्थिपारा थानो जायगा गैयै जादों दैबाना कुन्थिपारा गामि नाला बाबुमोन बोरै बोरै फैदो dia boleh dia bisa start खालामदो oh tetap sampai saja ya Oh, kita bukan bunga ini kita lembangnya toh. Ini mana pergi? Bukan berai. Ini bulia di mana bunga? Ini pergi di mana? Ini lah betul. Ini pan mar ban pan jadi. Ini lama pun masih bersama dalam tadi ini. Tahu mal dah. Tahu mar buat digdar bukan digdar nih. Kamu semua dah kerja. Oh digdar. Digdar. Galap hai. Nei babuफोर दैबाना जों बेसें हाराखाथि जानानै दङ नोंथांमोनाथ' बुजियाखै दा नायनानै लानो हासिगोन जोंनि न'खरा माबोरै मा जाना दङ नै भिन्दासि जाना दङ आंनि न'खरा नोंथांमोनाथ' नोंथांमोननि नोजोराव एसेबो गोलैयाखै जायाखै एसेबो सार्भिस खालामनो फैयाखै नोंथांमोना नै नायनानै लाना जों बोरै दङ मोसौखौ बबेयाव दोनगोन दाउआ बबेयाव थागोन मानसिया बबेयाव थागोन संगोन सावगोन बबेयाव नायनानै ला बाबुमोन
Nena lah, ini bisa lah. Masih buru tanamnya musuhan. Daun emak, kesangalan di sana dong. Masih buru hirai dan zakan buka. Itu nasi nanya gula,